Alexa, I love you. Oh, you people sure know how to make a girl feel special. Biarin menbaik liang nak. We've been talking for an hour, we just can't find the end. We won't understand each other. I wonder how it feels to fall asleep and love the one that's next to me. I don't know why I'm stuck around with you. I've been told I should go find myself again. You're taking दा ओंखायनो मा खालाम नोंथांमोनहा बेखौ ससे हास'नानै बेखौ बावनो दोन बेबायदि ओमफ्राय गाइखेरखौ नोंथांमोनहा आरामसे बख'नो हायो बेनिफ्राय बेबायदि बेनि उनाव मोनसे रिसार्च फैदोंमोन कि बेबायदि हास'नाया फिसा फिसा ओंखारो नालाय पेकेटनिफ्राय हास'बा बेयो बिराद ब्लकेजफोर खालामो आरोखि ओंखायनो जेब्लाबो नोंथांमोनहा गाइखेरखौ हास'यो होमबा बेबायदि हास' Good morning everyone, welcome back to the channel. आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ साहा लोंखांबाय जाहा ओमफ्राय नै नानिखौ एसे थाव फुननो सप्तायाव खनसे गथ'फोरखौ मालिस खालामनांगौ होमबा खानाया मोजां जायोनो नंगौना नङा मिन्थिया जों खिन्थु नारिखल थावल' इउज खालामो ओइ वॉल्यूम कम कर रिड्यूस द वॉल्यूम पप्पा आसोला मिथिखायो जै थाव फुनबाय होनबाथाय खर' सुनांगौ ओंखायनो एखनबा बिराद दुस्तामी खालामो इनो आज हम दोनों मिलके पापा के हेयर कट करेंगे ए पड़ा खाने से ले पापा का नो हेयर कट करेंगे पापा का हेयर कट नहीं करना हेयर कट का नहीं दिनै थ' जाहैबाय सानडे लोगोफोर मोजाङै संनानै जानोसै दिनै दाउ जानो लुगैनाया हामथारला सप्ता खनसे जाबाय दिनै दाउ संनानै एवनानै होख्लायथारनोसै आं नै बे सिचुवेसनाव दाबसे जायगानिफ्राय दाबसे जायगासिम थांनो बिराद दिगदार जासिगोन माबाफोर इमारजेन्सि सोरनाबा फैनो थाङोबा मायोबा बोरै बिदि ट्राभेल खालामबावनो साननानैबो बोरैबा मोनखायो एखनबा दे नोंसोरखौ बरिं खालामला दिनै सानडे मोजाङै दा संनायाव रायज्लायनोसै जोंना गोदान खामानि मावग्रा फैदों सप्तायाव खनसे बिदिनो एकदम डिप क्लिनिं खालामो जों साफा लाखिनांगौलै न'खौ हामा We keep holding on for nothing. We both know we pretend. नै मैयानि भिडिअनि कमेन्ट्सफोरखौ नायफिनदोंमोन आं एसे बाद बाखि दिनै फुङाव मा सोर मा कमेन्ट खालामदों जोसेफ चेन्नाइनिफ्राय ओमफ्राय आरो कुसुम नार्जारि होननाया खानायखौ नोमबाजैनो सिनजानो थिनदों आंखौ नोमबाजैजों सिनजाबा आंहा मा जागोन नोंसोर मिन्थिगौ नोमबाजैया सिननो हायालै हामा We should go, but we keep trying to find a reason. नै टेक्न'लजिया ओरैबायदि एडभान्स जाबाय बुंबानो खबरफोर खोन्थायो गान प्ले खालामनानै होयो Alexa, I love you. Oh, you people sure know how to make a girl feel special. Biarin menbaik liang nak. Sorry Alexa, you are wrong. नोमबाजैया रागा जोंबाय जोङो बेफोरबायदि टेक्न'लजिखौ जोंनि एडभान्टेजाव बाहायनो रोङोबा बेफोरबायदि टेक्न'लजिया मोजां खिन्थु जों गाज्रि खामानियाव बाहायोबा गाज्रि जायो मैडम डू यू वांट टू गिव सम टिप्स क्लीनिंग का टिप्स क्लीनिंग टिप्स तो नहीं दूंगी फिर बट हाउ टू इन्वॉल्व योर हबी इन डूइंग दिस टिप्स जरूर दूंगी एक्चुअली मैं टिप दूंगी नहीं मैं लूंगी लोगों से भाई कैसे करवाते हो बता दो दिनै साफ साफाय बांद्राय जाबायलै कयता जाखो 12:30 जाबाय दाबो ओंखाम संनो मोनाखै नै साफ साफायानो सोलिगासिनो
Lekir betilung lomba-lomba cu Emon matai bede de bola legenda pool. Why we can't move on, I think we're scared to be alone. We had our times, but now I know that they are gone. Wonder how it feels to fall asleep and love the one that's next to me. I don't know why I'm stuck around with you. Dan ini menu जादों क्या दुकान दाउजों बान्दा कफिजों एवनोसै जोंहा सोर सोर मोजां मोनो दाउ आरो बान्दा कफि खोन्थानोसै आंथ' बिराद मोजां मोनखायो बान्दा कफिजों अमाजोंबो गोग्गोम जाखायो आयै न'आव थाबासो जोङो देसि अमाफोर मोनजागौमोन आरो राजापारानि अमा थावख्रि मिस खालामो माथो खालामबावनो उपाय गैया गावजों गाव हेल्प खालामलायोबा खामानिया एसे सहज जायो ओंखायनो जोङो फुङावनो रानखायो नोंबादिया मा मावगोन नोंदिया मा मावगोन बेबायदि आन्डारस्टेन्डिं थानांगौ एसे बयनिबो गेजेराव होमबासो दावगानो हागोन नङा होनलाय नों रागा जोंलायलायनानै दुखु जालायलायनानै थायोबा जों मालाबाबो दावगानो हाया जुदि जों माबाफोर खामानि मावनायाव जुदि फेल जाबायबायोबा जों बेखौ एसे लार्निं लानो सोलोंनांगौ शिक्षा बेफोर मोनसे फेल जानाय मानि शिक्षा खिन्थु ट्राइ खालामनायखौ मालाबाबो दागोन नोंथांमोनहा ट्राइ खालामबासो जोङो साक्सेस जायो स' ओंखायनो मोनसे खोथा गोसोआव लाखि एभरि फेलियर इज ए स्टेपिं स्टोन टु साक्सेस बे खोथाखौ बे कोटखौ नोंथांमोनहा जेब्लाबो गोसोआव लाखि खामानि मावोबा दंना नङा खोनानो मोन्दों क'क्राझाराव मोननै मोनथाम क्वारेन्टाइन सेन्टार जानो नागिरदों जुदि जाफ्लांबायोबाबो नोंथांमोनहा एसे केयारफुल जा दाल दाउ एवनाय दिनै भिन्डि मोजां दिनैनि मेनुआबो गाज्रि नङा खिन्थु मेंबायलै फुंनिफ्रायनो खामानि क्या रे क्या थक गए क्या आज बहुत ज्यादा थक गया बहुत ज्यादा काम कर लिया मेट को बहुत मिस कर रहे हैं मा जादोंथाय उदै सादों बुंगासिनो नै रायजोफोर जानो जिरायबायलै नोंथांमोना जाखोना जादिया दे जानायनि उनाव लोगो मोनफिनगोन बिस्रासो होख्लायबाय नै मालाय दुगैबाय आंहा दुगैनो मोनाखै ओंखाम जाखांनानै आंबो एसे फ्रेश जानांसिगोन बिराद गरम जाबायलै बेंगलराव दामानि आरो जोंनाथ' टेरेस नालाय ओंखायनो जा गरम जायो कैसा खाना ये तो मैंने बनाया I've been told I should go. नै जाहाथ' जाखांबाय नानिया जास्लाबनो हायासै जोंजों मा खालामनो उपाय गैया दौनांगौ जायो जायाबाबो दिगदार हेल' मा भेरि गुड दिनैनि ब्लगखौ बावनो एन्ड खालामनाय जासिगोनलै लोगोफोर एसे रेस्ट लानो सानदों दिनै सानडे नालाय गाबोननिफ्राय खामानि स्टार्ट जाफिनसिगोन जोंना मानडे टु फ्राइडे जों ट्राइ खालामबाय थागोन थाब भिडिअ होबाय थानो खिन्थु एखनबा मा जायो जे खामानि फैनानै जायो जोंबो दा अफिसनि खामानिबो मावनांगौ जायो न'निफ्राय मानडे टु फ्राइडे ओंखायनो ब्लग्सफोरखौ थाब बिग डेसफ्राव होनो हानाय नङा खिन्थु जोङो सैटरडे सानडेआव एनश्योर खालामगोन नोंथांमोनहानो गोदान मोजां भिडिअ लाबोबाय थानो दिनैनि ब्लगा एसेनोसै होमबालाय मोजाङै थादो स्टे सेफ स्टे हेल्दी नोंथांमोनहाखौ थाबनो लोगो मोनफिनगोन If you have liked the video, please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future. Until the next one, take care, bye-bye. Take care, bye-bye. Hey, Puri, fido, bye-bye, fido. Aja, jaldi. Laugi zingna. Bye-bye बोल दो सबको. बाय लगे मनफिनगोन. जाके दिना. Find myself again, you're taking my soul.